हेलौ लोगोफोर, गिबियावनो खुलुमग्रोबाय निउ इयारनि दिनै गोदान बोसोरनि नोंसिनिसिम बयनिसिमबो आंनि गोजोन फुंबिलिनि हामलायनायखौ जासिहरनाय थालायबाय नोंथांमोन। आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ गोदान भिडिअ लानानै दिनै नुजाथिफैलायबाय लोगोफोर। नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय आंनि आदा बाजै चेनेलाव। दिनै निउ इयारनि एसे जा हायो देखायलांनो होननानै भिडिअ फुंनिफ्रायनो जागायजेनलायबाय आरो आङो लोगोफोर। भिडिअखौ अननानै जायफोर मोजां मोनो आंनि भिडिअखौ दसेब्लाबो सम दिहुननानै नायना होदोलाय आरो। दिनै गोजोन फुंबिलि लोगोफोर। निउ इयार नालाय खुवा खुसो गारदों जिनो। ओमफ्राय मा होनबावनो बेथा गोजोन फुंबिलि आरो बिदिबा नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ लोगोफोर। बारा गोलाव खालामाजासे भिडिअखौ जागायजेननोसै आङो। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं मा मा देखायलांनो हायो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ लोगोफोर। जागायजेनबाय। नै फिसालाया आंना अर सायदों। मा खालामोथाय अर सायनायाव? अर सुनानै होदो आङो। गुसुथारना दिनै खुवा खुदों जिनो। मैयानिफ्राय खुजेनदों लोगोफोर खुवाया। ओमफ्राय दाखालिफोर गिलु-बालु सान्दुं गोसासो जाबाय थादोंमोन आरो। ओमफ्राय मैयानिफ्रायनो बिराद खुवा खुदों। गुसु गुसा माइ गायदों मैया खुवा खुनायावनो। नै लोगोफोर गुदुं गुदुं निउ इयाराव जोंहा मा जायो नै। साहा फुदुंगासिनो दं आङो। ओमफ्राय नैबे सुजिनि लाद्दु आरो। सुजिनि लाद्दु ओमफ्राय नै था रुनाय बियो। बेखौनो गुदुं गुदुं जानोसै आरो जोङो लोगोफोर। ओमफ्राय नै निउ इयारनि बोसोर गोदाननि बेदर जानो होननानै गामियाव सिथारदोंमोन नालाय बेखौ लायनानै दोनफैखाबाय। नै एवनोसै बेखौ। ओरैनो एवनाय जायो ना मायो भिडिअनि गेजेरजों नुसिगोन आरो दा लोगोफोर। बाहाय देखायनोसै आरो माजों एवनाय जायो। दाबो थिग जाथ'वाखै आरो माजों एवनाय जायो। लायना दोनफैखाबाय होमबाबो बेदरखौ बोसोर गोदाननि जाखानांगौ नालाय। दुखु दाहाखौ बावगारनानैबाबो दिनै गोदान बोसोराव गोसोखौ बयबो रंजानाय लानांगौ आरो हानायखिनिखौ लोगोफोर। बिदिबा जोङो साहाखौ गुदुं गुदुं लोंग्रोनानै लानोसै आरो। साहा लोंग्रोनानै लानोसै गोथावनो। रानथाब जोबथारबाय। गोथाव जासिगोन नै लोगोफोर साहाया। आं लुगोरनानै लानि लोगोफोर साहाखौ। गेसखौ अफ खालामग्रोनि। लोगोफोर अर सायनानै आराम साहा लोंसै जानोसै। अर सायनायजों लोगोसे बावहायनो संलाबायोबोहाय आङो लोगोफोर। इथाखौ माबा गारहरला जोब्बाय बियो लेथेर फिथेरनो। जाग्रोनानै लानोसै जोङो गोथावनो। ओमफ्राय ओंखामाथ' मोनखांखाबाय। आं ओंखाम फोमोनखांबावबायसो। बेहाय स्कुलाव थांनांगौ प्रेजेन्ट जाहैनांगौनो। ओंखायनो ओंखामखौ संग्रोनानै लाबाय आरो आं। 18 प्रेजेन्ट एखेयानो नङा होमबा? नङा। प्रेजेन्टआ होमबा इसार होननायसो 18आ फट' खेबनायसो। हय। बे मोनसेखौनो फोरमायोब्रा जाम्बालाय। बिदिबा लोंग्रोनानै लानि लोगोफोर। नै गिदिर गिदिरखौ एसे गोदाफ्लेनो होननानै बरननानै लाबाय आं लोगोफोर। बारा गिदिरद्राय गोदाखायाखै होमबाबो एसे अबेखौबा बाराद्राय गिदिरबा जानो बोरैबा मोनो। ओंखायनो एसे हाफ्लेनोसै आरो आङो लोगोफोर। हाफ्लेनोसै आं एसे। बा गोजांनायानो जेबो दामाव होनथारदों माथो। गुदुङा गोदौखाबाय आराम होसननानै होनोसै बेहाय। औ माइ गड। रुखुदावनानै जाग्राखायनो रुखुवाबा जानो सुखुवाहाय। आखाइ सुग्रोनानै लानि लोगोफोर। रुखुनानै आराम सुनानै एवनो लाहार फाहार खालामसै आरो आङो। नायना दुन्दिया जि मोजां जौबाय। बेखौनो जाबाय आङो दाना बायला। आखाइ सुग्रोनानै लानि। बेयो आङो माबा सुजिनि लारु सावनानै खामनायसो दे लोगोफोर नै।
बियो ओमफ्राय थावखौ गारनो अननानै बेयावनो संसै होननानै बे सारायखौनो जाननाय जाबाय आरो आं गेसाव संला होननानै बेयाव अर सायनायावनो आराम संसै होननानै गासिबो रेडि लाखाजोब्बाय आं नै ओंख्रिखौ माजों संगोन माजों मागोन होनबाय थानाया नै आङो टमेट'जोंनो बेदरखौ एवनो सानबाय आरो दिनै निउ इयाराव बेदरजों टमेट'जों जानोसै होननानै गासिखौबो रेडि खालामना लाखाजोब्बाय आरो आङो नै एवनोसै थावाबो दुंबाय नै जाबाय एवग्रोनानै लानोसै आं लोगोफोर संनाय खावनायखौथ' बयबो रोंखाजोबो बेसे खोन्थानो बेसे देखायनो नङा होमबा गावखौल' गोरों सानखोना माखो बेफोरबायदि होननाय जालायलांगोन खायफा फसायनायबो नङाना मोजां संनानै जाग्राफोरबो दं ओरैनोबा जोंना जाब्बा जुब्बासो लोगोफोर संनोसै आरो बारा थाव होआहाय बारा थाव होबा जानो हाया फ्राय खालामनानै लाबाय आङो बेदरखौ आराम एवग्रोनानै लानोसै बानलु मस्ला मस्लि देनानै लाखाबाय आं नैबे थफसियाव नै संग्रोनानै लानोसै आरो आङो लोगोफोर दा देखायनोसै संखांनानै आंना ओंख्रिया मोनसिगोन लोगोफोर आङो दाना दुन्दिया खाग्रोनोसै आरो दुन्दिया होनानै माबाबानो मोनसिगोन आरो दुन्दिया होबानो नैहाय गेलेमला जोब्बायसो माथो दुन्दियाबो आयै जायगा गैयिनि बेयावनो ज' जाजाय खुबैला जोबनाया माथो मा गेलेमला जोबखो होमबा बारा मोजां जायाखिसैहाय दुन्दिया गेलेमला जोब्बाय लावला लावलिनो मासि गोलाव हरखो हरनायाबो मोनबायला जोब्बायसो एसे गेसें जाबासो आराम जासिगोन जाबायहाय आं बानलुबो जावैफादों नै लोगोफोर बाहाय बानलु गोसोम जि गोसा जायो उसुङाव गायग्रा 12 मासिया फानलु आरो जि मोजां जाखायो ओंखायनो बाहायनो जावैनानै दोनबाय आङो देनां गायस्लायसै होननानै जोब्बायानोलाय आरो आंना खामानिया ओंख्रि फोमोनखांनानै आराम अमा आदार हैनोसै गोबोरखि गारनोसै स्रां स्रिं निउ इयारनि दसे बेरायनोसै आरो लोगोफोर दिनै सानसेखौ मावा दाङा आजादि जानांगौ आरो बोसोर गोदान नालाय दिनै सानसे सान्दुंआनो दुंनाय नंला नामा मारै जाखो सान्दुंआनो दुंनाय नंलाबो खुन्दायाबो नै लोगोफोर Incoming voice call from Nobo Pippa. सिफोर फन हरलायबायहाय नै Incoming voice call जाबाय from Nobo लोगोफोर आंना Pippa. मोनबाय नै आं फन हमग्रोनानै लानिहाय टेस्टि नुखाबाय नै लोगोफोर जाबाय आंना ओंख्रिया मोनबाय माबायदि नुखो लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरलायदो आरो आंनि ओंख्रि संनायखौ नै निउ इयारनि टमेट'जों ओमफ्राय अमा बेदरजों एवनाय ओंख्रिखौ बेजों जागोन आरो जोंहा नांस्लिदनो बिमा फिसा गोथावनो बोस्रांसै जाबस्रांसै दाना सिबस्रांसैलाय आरो सिला सिलिखौथ' सिबखांजोबखाबाय होमबाबो गोबोरखि अमा आदार माखासे बाखि खामानि दंबावो बेखौ मावनोसै आरो आङो लोगोफोर ओंखाम संग्रानि खामानिया जोबथ'बाय आरो बिदिबा लोगोफोर आंना भिडिअआ एसेयावनो जोबथ'लायबाय आरो खामानिफ्राबो जोबस्रांथ'लायबाय नालाय ओमफ्राय दा दस्रा खामानि एसे बाखि दंबावो बेखौ मावग्रोनोसैलाय आङो लोगोफोर भिडिअखौ आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जालायबाय लोगोफोर अननानै जायफोर मोजां मोनो दसेब्लाबो सम दिहुननानै नायना होदोलाय आरो
माबायदि नुखो आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालाम, लाइक हो, लाइक कमेन्ट मोनाबा इन्टारेस्ट